Lama Prokas, ayalai ayah. लोगोफोर माबोरै दङ जै बर' हारिनि सामफ्रामबो कन्ट्रभार्सिनि गैला नै दोलाजोब्बाय आं बेफोरखौनो भिडिअ बानाय आगारलाबायनांसिगोन नै अखा हागासिनो नोंथां हाथिंगासिनो साननैसो जाबाय भिडिअ लाबोनो हायैया नोंथांमोननिफ्राय आं सरि बियो दा मा खालामनो एसे उसुबिदा जादोंमोन आंहा साननैसोआ आरो नेटआबो मोननो नागिरा आंनि न'आव बिराद जारला नङाबा भिडिअ आंनाव बिराद फैबाय थायो नाथाय आगारनो हाया दिनाव जेने थेने मोनसे आंना मोनसे भिडिअ नागारबा 6 घन्टा 4 घन्टा नांगौ आपल'ड खालामनो दा जेबो नङा दाखालि बावै मिटिं जाना थांनाय मा जाखो जुन 5 जुनाव कन्ट्रभार्सिनि मिटिं खालामदोंमोन मोनसे मेथाप लादोंमोन बेबादि दाजासै बेफोरबादि नांजाना दा भिडिअ दा बानायसै बेफोरबादि नांजाना दा कमेन्ट दा बानायसै बेफोरबादि खोथा बुंनाया दा गुगोल बाबायासो खालामखो ना मा होनो बेखौ ना इउटुबनि बिमा बिफायासो खालामना होखो दा बेनो जागासिनो आरो बाथ्राया सासे एक्सप्लेन खालामना होबाय फकास रां खानाय गारायखौ मानो खुख्लाफिनदो नोंहा नोंथांमोना नायबानो जाबाय आरो लोगोसे सासे एक्सप्लेन खालामबाय थायो थिग बेबादिनो मोनसे बाथ्रा आं नोंथांमोननो बुजायना लाना फैदो सासे इउटुबारा बा एबा ससियेल मिडियानि खामानिया गाव गावनो पस्ट खालामो गाव गावनो बुंजाफिनो कमेन्ट लिरनायावबो मोनसे बिस गोनां बाथ्रा थायो भिडिअ बानायना खोथा बुंनायावबो मोनसे बिस गोनां बाथ्रा थायो नोंनि बुंनायनि सायावसो मानसिफ्रा मोनदांना मोनो नंगौ नङा लोगोफोर राइट बा लाइक खालाम दाखालि गावनो कन्ट्रभार्सि स्टप बेफोरबादि लिरलायनाय स्टाफ नुदों जोङो आं बिनिबो साबस्क्राइबार बयनिबो फल'वार जों गेजेरनिबाबो फेसबुक बोलाबानो बेखौ नुयो इउटुब बोलाबानो बेफोरखौ नुयो कन्ट्रभार्सिया बहा थाखो जायनि कन्ट्रभार्सि स्टप मोनसे इउटुबार मिट दाबाय आरो नोंथाङानो जुदि बेफोरबायदि आरो जाय नोंथांखौ जाय ओरै नारसिन खोथा बुंबाय थादों नोंखौ नांजा भिडिअ बानायदों बेखौ आङो नोंथांमोना नायबानो बुजिगोन आं लासै भिडिअखौ होगोन आरो नोंथांमोनाबो मिथिगोन बेनि पेजाव थांना नायहैनो हागोन आरो प्रकाश बिथांनि फेसबुक पेजावबो थांना नायहैनो हागोन बा इउटुबावबो थांना नायहैनो हागोन बेफोरबायदि हेंथा बुंबालाय बयबो लाबोखागोनानो नायग्राफ्राबो मोजां मोना गावजों गावनो बर' जुदि गामोनो जुदि कन्ट्रभार्सि जुदि कन्ट्रल गैयाबा बेबो बे भिडिअ बानायलायनानै नांजा बानायलायनानै जुदि हौसा हौसि लोगो मोनलायनाय माबा मोनसे खैफोद जायोबा हा नों आङो खोथाखौ बेफोरबायदिखौ जों बुंनानै नोंसोरखौ दमन खालामनो हायाबा मा नोंसोर अख्रानि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बेफोरबायदि दिन्थिलायबाय थानो नामा रायजो राजाया नोंसोरखौ मा होनगोन नोंसोर इउटुबाव फैदों सोरनिबा मदद खालामो सोरनिबा हेल्प खालामो थिगानो नाथाय मानो दिनै गावनो जुदि कन्ट्रभार्सिनि स्टपनि मिटापनि माबा मोनसे खालामबाय होमबा नोंथाङा आरो माखौ थांखोन्दा गारायखौ मानो गाराय जाहोफिननाय जाखो नोंनि भिडिअखौ जा बानायलांबा बे उननि बाथ्रासोमोन आरो नोंनो जुदि बोखांनानै बेफोरबायदिखौ आरो नोंनि गोसोआ गोजोना भिडिअ बानायबाय थायोबा मोनसे कमेन्ट लिरना होबाय थायोबा जाय फेसबुकनि फल' बे बिथां बेबो नोंनि जि माबा दङ बेखौसो मालाय बे मोनसे सर्ट लानानैसो बोखांदोंना ससियेल मिडियानि खामानि बेफोरबायदिनो रावबो राजा जानो हाया ससियेल मिडियायाव सोरबा नोंनिख्रुइ गिदिर बाथ्रा बुंगोन सोरबा नोंनिफ्राय लाबानो जानला मोनला खोथा बुंगोन बेयाव नोंहा हजम गैयाबा आरो आंनि थाखाय मोजांसो आरो आंखौबो खालामना हो मानो होनबा नोंहासो मुं जागोन नेटनि खामानिया बेनो जाय गाज्रि खामानि मावो बेसो फल' बांसिन जायो खिन्थु आजिखालि बेफोरबायदि नंला जाय मोजां लामाजों थांदों बेखौसो मदद होदों जाय गाज्रि लामाजों थांदों बेखौ बारा मदद होनो ओंखारला नोंथाङा सिगां मोजां खामानि मावदोंबालाय मा जानो दायो मा खामानि मावगासिनो गावनि गोरोन्थिखौ नों खामावलांगासिनो दं दा नोंथांमोना बिदिखौ नायलांदो आं बारा बुंबा आंखौ दायसो जागोन एसेनोसै कन्ट्रभार्सि स्टप आं बेखौसो लुबैदों आरो गुगोल बाबा ना इउटुबनि बिमा बिफा आं मिथिला नायदो नोंथांमोन अब्ला इउटुबा बिमा बिफा दंगोन ना गैया इउटुबा रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला नहीं सुधरेगा रे बाबा तू Lama Prokas, ayalai ayah. जाम्बा जाबा बुखिबाय थाबालाय होनजाखागोन आं नों
मा होनो बेखौसो आपल'ड खालामना होयो। नोंनि भइसखौ आं सोना होआखै। आरो मा फल'वारनि बाथ्रा बुंदों आंखौ मोनथियाब्ला नोम्ब' गेमस्रिनाव सोंना ला आं सोर बेनो खिन्थागोन। आरो प्रकाशआ मा लिरदों आंनि भिडिअ एन्ड फल्स होनानै आंनि साबस्क्राइबारफोरखौ एगेन खालामनानै 01 निफ्राय 3200 फल'वार खालामनो हाथारबाय माथो। फार्स्ट आंनि भिडिअ बानायदों नामा? गोजोननाय मोन्दों आं नोंनि फल'वार बारायनायाव खामानि होदों। दै प्रकाश रां खानाय गारायखौ मानो खुख्लाफिनदों नोंहा? नों जाम्बा नङाबा? जोबखाथारबाय रावबो जेबोआनो बुङासै सिरि जाबाय। नों मानो भिडिअ बानायबावनांगौ बेनि बागै?